हेलो एवरीवान, आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायबावबाय। नै आङो दायो मोनसे आबादथिलियाव ब्लग बानायनो फैदों। बायदि रोखोमनि आबाद दङ बेवहाय, नोंथांमोना नुलांबाय थागोन। ओरै नै बेयाव दायो जेबो गायनाय जाथ'वाखै, नायलांबाय था। ओरै दङ बानलु बागान दङ बायदिसिना। थ' लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना। भिडिअखौ बोरै नुदों, आबादथिलिखौ बोरै नुदों, कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। थ' लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम।